बैसागु बोथोरनि रंजानाय समावबो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बिफा बिथांखौ जों बावगाराखै। बे समाव मानगोनां बावजानगिरि बिबार बावजानगिरि आलासि बिथाङा बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ गावनि आगोमा जिउखौ गारलांबाय बिथांमोनखौबो जों बावगाराखै। बे समाव बावजानगिरि आलासि बिथाङा गावनि हाबाफारि आरो बावजेननाय हाबाफारिखौ बे समाव मावफुंगासिनो दङ। जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बर' हारिनि थाखाय होलांनाय बिहोमा आरो जोंनि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानाय गावनि जिउखौ बावनाय बिथांमोनखौ जोङो रंजानाय समावबो बावगारनो मोननाय नङा। बेनिखायनो जोङो रंजानाय समावबो दिनै बिथांमोनखौ बावगाराखै, मान बावदों, बिथांमोननिसिम बिबार बावदों। बैसोआव देरसिन सार आयं आबौ आबै आमायानि बिथांमोनखौ जोङो अराय सम मान होनांगोन। बे सोदोमस्रिखौ जोङो अरायबो लाखिनांगोन। दिनैनि समाव गेदेरखौ मान होनाय जोंहा बे सोदोमस्रिया लासै लासै खमायबोदों। बेनिखायनो जोङो अरायबो गेदेरखौ मान होनांगोन आरो बैसोआव गेदेर सुबुं बिथांमोनाबो जों उन्दैफोरनो जेब्लायबो अननाय होनांगोन आरो बोर सारस्रिनांगोन जाहाथे जों जिउआव दावगालांनो हायो।